मालाय साखिना फैनानै बर'फ्राबो हौवाफ्राबो लाखायो नालाय मालाय निग्र'जों जाखोन्दा निग्र'जों सोलाखोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा बेनिखायनो गलाब बिबार होना प्रप'ज खालामाखै थास' बिबार होना प्रप'ज आंबो एसे इंलिस रोंबा आंबो थांनानै एसे सोलानायगौमोन माबायदि। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बाहरनाय थाबाय। आजोलि बसुमतारी आरो हेपि बसुमतारी इनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोदों। जोंफोरा आजोलि बसुमतारी बिनानावा बिराद हांमा थाबायनो निग्रु हुआखौ हेपि बसुमतारीखौ लानाय नुनानैहा गावनि फेसबुक पेजनि जुगिदि फोरमायना लादों। आजोलि बसुमतारीया बिराद गाबै गाबैनो निग्रु हुआ लानो थाखाय आंहाबो हांमा थाबायनानै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबानो फारि फारि मिथिलांजोबगोन आजोलि बसुमतारीया मा फोरमायना लादों गावनि फेसबुक पेजनि जुगिदि। स' नोंथांमोना गब' खामालासिनो आंनि भिडिअखौ नायनो स्टार्ट खालामदो। बिदिब्ला बिराद हिट जाखादों भिडिअआ हले, नोंथांमोना फारि फारि स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा प्लिज लाइक आरो साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। निग्र'जों जाखोन्दा निग्र'जों सोलाखोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा गलाब बिबार होना प्रप'ज खालामाखै थास' बिबार होना प्रप'ज खालामाखै आंलाय नोंखौ उन्दुनो ओंखारलालै लोगोफोर, उन्दुनो ओंखारला। दुखिया मानसि मा जाबावनो। एसे फेसबुक नायबाथाय मालाय निग्र' हौवाखौ लानाय गोबालायनाय खुदुमलायनाय बेसे नायबावनो। आंबो एसेसो इंलिस रोंगौमोनबा आंबो निग्र' हौवाखौ एसे साखिनायनो मोनगौमोन। गोदो बिमा बिफानि खोथा लायासै आङो, स्कुलाव थां होननायखौनो आं खोथा लायासै, थंगालि बायदि बेरायबायबाय थाबाय स्कुलाव थाङालासिनो। दा गाबनांगौ जाबाय दुखु। मालाय इंलिस गोरों ना गोरों, लेखा गोरों ना गोरों, मालाय दा निग्र' हौवाखौ लागासिनो दं, साखिनायगासिनो दं। मालाय साखिनायदोंसो बिसोरबो, मालाय साखिना फैनानै बर'फ्राबो हौवाफ्राबो लाखायो नालाय मालाय निग्र'जों जाखोन्दा निग्र'जों सोलाखोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा। गलाब बिबार होना प्रप'ज खालामाखै थास' बिबार होना प्रप'ज खालामाखै आंलाय नोंखौ सना आंलाय नोंखौ। बेनिखायनो आंबो एसे इंलिस रोंबा आंबो थांनानै एसे सोलानायगौमोन माबायदि। उन्दुनोनो ओंखारला, एकथा जालांबाय। खालि फेसबुक नायबाथाय खालि निग्र' हौवा आरो दासो बारा जालायबाय निग्र' हौवा। सासेया निग्र' हौवा लाना गारनानै बर' हौवाखौ लाखिना संसार जाबाय, आरो सासे बर' हिनजावानो आरो बेबायदि निग्र' लानायनि बाव बेसे नायबावनो जों मालाय। जों एफा जाम्बि मानसिखौ बिदि देखायबाय थानाङा। जों मेगन सायोना, मेगन सायो जोङो लेखा रोङाना, जों इंलिस रोङा। ओंखायनो नोंसोर दस्रा जाथिखौ लायोबा जों एसे मेगन सायो। ओंखायनो जोंखौ दादेखाय, जों जाबाय गामिनि सासे जाम्बि मानसिसो। जि दुखु होबायलै नोंसोरो लेखा गोरोंफोरा। एसेबो इंलिसखौनो बुजिथारा नालाय ब्रा। आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा मारै होनो इंलिसनिबा एसेबो रोंखाया। एसे एनै रोङोमोनबा निग्र'फोरखौ एसे गोसोम नालाय बिसोरो, बिसिनाबा माबायदि एसे नायगौमोन ना, सोलानायगौमोन जोंबो। लाबाय नालाय लाबाय, सिरि लाब्रा। जोंबायदि लेखा रोङै इंलिस रोङैफोरखौ बेबायदि देखायबाय थानाङा। जों जाबाय सासे गामिनि जाम्बि मानसिखौ। आं गाबनो ओंखारोलै बिदिबाथाय, जि नायबाथाय फेसबुकआव खालि बिदिल'। बिदि भाइरेल दा खालामबाय दा थालै, मेगन सायो जोङो। निग्र' हौवाखौ लादों संसारखौ मोजां जादोब्रा, बिदि फेसबुकआव हगारलायबाय थानाङा। आं मेगन सायो बिरादनो। आंबो थांगौमोन, आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा मा,
होननाय जायो जेबो रोंखायालै आङो मा इंलिसनिबा मा होनो आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा